सुंद'यैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय रायजोफोर जायफोरा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन थौदो बिदिब्ला जोङो जागायलांदिनि आरो नोंथांमोना मिथिनो मोनखादों भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो दं थ' बिदिब्ला जोङो सावरायलांनि आरो जोङो सिगांनिफ्रायनो सावरायबोबाय थाखानाय आपडेट्स बियो थ' मामायाहाय सिगाङावनो फोसावलांखादोंमोन थ' आं लेटलिबाबो दिनै नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय आरो जोंहा दिनै 10 तारिख मोनफैबाय फैयै बे 10 तारिख खालि जोङो दिनैहाय आगस्तनि 10 खालारावहाय बेबायदिनो जितु बन्द जानानै दङमोन 100 रांनि दालि सेनि संख्रि बायदिसिना थ' जोङो दिनैहाय बेबायदिनो आरोबाव फिन मोनफिनगोनखौ जोङो मिथिनो मोन्दों गोलाव दिन बन्द जानानै दङमोन आरो मामाया बुंलांखादोंमोन मोनसेबो आसनि बेबायदि बन्द जायाखै थ' दिनैहाय 10 तारिखआव मोननो थांगासिनो दालि सेनि बेबायदिनो ना आरो माइरंफोराथ' मोनगासिनोखा दा बिदिब्ला जोङो बयबो लानो हासिगोनलाय थ' 100 राङाव थ' जोङो रेशन कार्ड थानायफोरनि थाखाय मोजां खौरां आरोना थ' नेनानै दङमोन जानांगौ गोलाव दिननिफ्राय थ' बयबो मोनसिगोनलाय दा बिदिब्ला जोङो आरोबाव नेक्स्ट आपडेट्सआवहाय जोङो सावरायनो लाबावदों बे नेक्स्ट आपडेटआनो जाहैबाय जोंहा अरुणोदयनि रां अरुणोदयनि 20,000सो बेबायदिनो फेमिलि बा बेबायदि सुबुंफोराहाय मोननो हायाखै रां थ' जोङो मिथिनो मोन्दों आरो गोबांफोरानो रांखौ मोनमाराखै दे जायफोरना बेंक एकाउन्टजों आधार लिंक जानानै दङ बिसोरबो मोनाखै थ' दा जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला जिथुनिखि अरुणोदयनि सहायिका बेबायदि माने होगोन सरकारनिफ्रायहाय थ' जोङो थांनानै बे अरुणोदय सहायिकानाव जोङो एसे खबर लाहैनो हासिगोन जुदि सरकारा थाबैनो बेबायदि एपइन्टमेन्टफोरखौ होयोब्ला ना थ' निस्सय माब्ला होयो सरकारा निस्सय होगोन आरो मामाया बुंलांखानाय जोङो नेनानै थानि साननैसो उनावब्लाबो जोङो जायफोरा मोनाखै थ' खालामनानै लानांगोन नङाब्ला बिदिबायदिनो थालांबाय थागोन माने गोबांफोरा मोनाखै आंनि मिथिनायावहाय आरोना थ' बेबायदि बेंक एकाउन्टजों आधार लिंक थानायफोरनाबो हाबाखै नाथायबा सोरनाबा फ्राय बांसिनानो आवगोलाव जायफ्रा 9,000खौ मोन्दोंमोन बे 9,000 मोननाय एकाउन्टआवनो गोबांफ्रा मोन्दों आरो माखासे मानिफ्रा मोननो हायाखै आरोना थ' रायजोफोर गोलाव खालामनो सानाखै आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन जोङो नेनानै थानि आरो मोनगोन थ' मामाया बुंखादों माने बाखि थानायफोराबो मोनगोन थ' गोलाव खालामला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय